लोगोफोर जोंना बिहाराव फैनाय बेनो जोबथाबो जानो हासिगौ बेनिखायनो दिनै आङो माखासे बिहारनि टाउननि माने सहरनि एसे दृश्यफोरखौ नोंथांमोननो दिन्थिलांखानोसै नायना हरदो लोगोफोर टाउननि माखासे माबाफोरखौ नोंथांमोनहाबो एसे नायदो टाउना माबायदि बेखौ नोंथांमोनहाबो एसे नायदो नाहर बे पाटना सिटी लोगोफोर बे जौगाखौ दाथ' नोंथांमोननोबो एसे दिन्थिबाय आङो बिराद जामहाय गाबोन सानसे बेरायनो सम मोनबावगौमोन टाउननि बन्द जायामोनबा माबा सरकारि बन्द दङ ना बिहार पाटनाखौ नोंथांमोनहाबो एसे नायदो लोगोफोर जों दा मिउजियाम थांगासिनो दं Hi लोगोफोर वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल जसना ब्रह्म क्रिएशन नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव आरोबाव खेबसे गोसो गोथारजों बरायहरबाय लोगोफोर आं दा पाटनायाव दंफैयो बेनिफ्राय जों दा दिनैथ' जों डक्टर चेकआपनाव फैदों हासबेन्डना अपारेशन जादोंमोन नालाय आथिङा दा चेकआपआथ' दिनै जायाखिसै माने गाबोनसो दङ जों दिनै सानसे एडभान्स फैखादों आरो बेनिफ्राय जोङो टाइम मोननायखाय पाटनानि इक' पार्कआव बेरायनो फैदों बेनिफ्राय आङो सिङाव नोंथांमोननो मा मा दिन्थिनो हायो बेखौ नोंथांमोननो दिन्थिहरनोसै लोगोफोर नोंथांमोनहा एसे नायदो आरो इन्जय लाफादो आंजों लोगोसे थुदो बिदिब्ला सिङाव हाबलांदिनि लोगोफोर इक' पार्कआव हाबफैबाय जों दा एसे बेरायनो सम मोनदों नालाय ओंखायनो सम मोननायावनो एसे बेरायनोसै होननानै नै इक' पार्कआव फैलायबाय लोगोफोर दा नै सोरबा सोरबा बटिं खालामगासिनो दङ नै आं बटिं खालामलाहाय बाबाय बारा गोजान नङा खाथि खाथियावनो दंजोबो आरोखि गासिबो पार्कफ्रानो नै बटिं खालामगासिनो दं मोजां मोनो आरो गेजेरावबो आइलेन्ड दंलायोहाय मालाय हनै बटिं खालामगासिनो दङ आं खिन्थु खालामनाय नंला बटिं बाबाय आं आरो जों बेलेगावबो थांनांगौ बेलेगावबो बेरायहैबावगोन ओंखायनो बाहाय बारा टाइम माने वेस्ट खालामला जोङो गोबाव खालामला बेहाय बटिं खालामगासिनो दं लोगोफोर मालाय एसे दिन्थिहरनोसै आं नोंसोरनो बेयो जाबाय पाटनानि इक' पार्क बैथिं हनै आइलेन्ड फिसा दंलायलायो मोजां मोनो आरो जायगाखौ आं खिन्थु बटिं खालामनो गोसो गैला दिनै जों बारा टाइम पास खालामला बेहाय जों एसे थाब थांफिनगोन बिराद गिदिर गुवार एरिया लोगोफोर इक' पार्कआव दंफैयो जोङो पाटनायाव बेहाय सम मोननायखाय बेरायनो फैलायबाय लोगोफोर इक' पार्क सिङाव कफि लोंनो जिरायनानै दं जों नै दखाना आंनि उनावनो बेनिफ्राय ओरै नाहर लोगोफोर नै बिराद मानसिफोर थान्दा बेरायनो फैदों इन्जय लाफैदों
माने दंफां साया साया बिराद थान्दा जायो नालाय बयबो बेरायनो फैसोगारो ओरै सिङाव मा मा नुलाङो एसे बेरायलांनोसै लोगोफोर एसे मा दं लोगोफोर नायलाय लोगोफोर नायनाय नै बिसिना मालाय पार्कआवनो नै रासिफोरजों थानाय माबा नक्षत्र बृक्ष बायदिसिनाखौ लिरनानै दोनजोबो ओरैजायनि मानसिफ्रा बिराद फोथायोहाय बेफोरखौ आरो मिथिजोबो बेफोरनि गियान थाजोबथारो जों बेरायलांसैलाय लोगोफोर नै जि मोजां साहा बागान बायदि बानायनानै दोनजोबदों आरो बिराद गुवार एरिया इयाव ओमफ्राय सुइमिं पुल दङ बटिं खालामनो हायो बेनिफ्राय जों बटिं खालामला नै मकर रासियाथ' आंनिहाय बियो मास मोनसेनिखौल' लिरनानै दोनो ना मायोथाय मा मा होननाय जाखो जोंथ' बुजिला नै मादार मा मा लिरखोहाय मकर राशि सम्बन्धित नक्षत्र वृक्ष ओ बेलेग एरियाथिं थांसैलाय जों दानिया बेलेग साइडजों बेरायनायफ्रा सान्दुं गोसाबाबो ज' माने बिराद दंफां साया सिं सिं ओरैजाय सानाबो एसे थाब गोबावजोंसो हाबोहाय दाबो बेसेबांबा गोसा सान्दुं नै लोगोफोर बे जाबाय इक' पार्क पाटनानि लोगोफोर नुबायना नैबेखौ पार्क सिङावनो बे खेजुर फिथाइ जानांगौ बियो ना फुलसो जाखो नैबे बिफांनि फिथाइ आरो खेजुर बायदि मोन्दों आङो खेजुर नंगौना नङाथाय खेजुर नङाबो जानो हायो जा समायना जाबथु जाबथु थायदों नै लोगोफोर बेनिफ्राय नैबेबो मोनसे नै बेलाय बेबो जा समायना थायदों नै जाबथु जाबथुनो बेनिफ्राय जों थांनोसै लोगोफोर दायो जोङो एसे बेरायखांबाय बेनिफ्राय इसेबां माने नायनांगौ बायदि गैला आरो बेरायनोबो बाबाय मेंनानै ओंखायनो जों थांनोसै लोगोफोर दायो नोंथांमोनहा आंनि दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनदों अन्नानै कमेन्ट बक्सआव फोरमायहर आरोबाव जोबनायाव नै आरोबाव माबा मोनसे फिथाइ दासो नुसनलायबाय आं नै लोगोफोर नाय मा फिथाइ जाखो बेलाय जाग्रा फिथाइसो जाखो कफि फिथाइ जायोना जाया बेखौलाय कर्मचारिफोर सोरखौबाफोर लोगो मोनबा सोंगौमोनहाय आं जाग्रा फिथाइ ना मा फिथाइ बेयो नै मा फिथाइ बेलाय थांनोसैयाव आं बे फिथाइखौ नुबावबाय लोगोफोर नै नायदो जाग्रा फिथाइबा थाइसे बिनानै जागौमोनहाय आं लोगोफोर जोङो ओंखारबोबाय सिंनिफ्राय बेनिफ्राय आंनि दिनैनि भिडिअखौ नोंथांमोनहा मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो दा जों थांनोसै लोगोफोर बाय बाय